So guys, hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ YouTube channel बरायबाय नै जोंहा गंगासिनानि दैयाव दुगैनो थांगासिनो नै आबायाबो थाव थाबाय दं बिमा थाबायलांबाय दैयाव दुगैनो नागिरदों जों दा थाबायथ' माबिथ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगासिनो नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नाया जोबजासिम नायबासो भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो ओंखायनो जोबजासिम नायनांगौ भिडिअखौ फार्स्टनि क्लिपखौ नाय नोंसोरो 54 सेकेन्ड 55 सेकेन्ड बिदिल' नाय नोंसोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबासो गेजेरफ्रावसो इन्ट्रेस्ट थायो नालाय ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगायस दा नायलांबाय थादो थांगासिनो फैदो बामसै बेनो दैयाव सफैबाय जों गाइस दा ओमफ्राय बाव दुगैग्रा गैया नालाय दुगैफैया बांसिनानो दाना सिगांसो दुगैफैयोमोन ओमफ्राय दा बांसिनानो दुगैफैया ओमफ्राय जों दा गंगासिनानैसो जोंबो गंगासिनानि थाखायसो दुगैनो फैखादों आरो जोंबो दैयाव दुगैफैखाया न'आवनो दुगैयो बांसिन मानसियानो दाना जोंनि साइडआव न'आवसो दुगैजोबग्रा जाबाय थारमाने मोजां गाज्रिबो गारग्रा जालाबायबायना दैयावनो ओंखायनो दुगैफैला बेनि थाखायनो ओमफ्राय दा गंगासिनानि नामाव दैयाव दुगैफैबाय गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां न'आवनो थाबायगासिनो स' गाइस दा आङो दैयाव फुजा होग्रोसै ओमफ्राय फुजा होखांनानै दुगैसै गंगासिनानि बुंनाय मथेथ' गंगासिनायाव दैयाव दुगैयोबा मोदोमाव सिथर सिला जानायफोरखौ बोर बियोबा सिथर सिला गायो होननाय बे गुरुफोरनि बायखो आरो नंगौना गागोन गाया होमबाबो बोसोराव दुगैबाय थाग्राखाय जों दा दुगैफैबाय सिथर सिलाफ्रा एसे एनै सिथर सिलाफ्रा खारो खोमा साननानै फोथायनाय लानानै आरो नोंथांमोनाबो फोथायोबा दुगैनो हागोन फोथायाबा दुगैनाङा गावबागाव फोथायनायनि सायाव आरो गाइस दा जों दुगैफैबाय नै ओमफ्राय आं दा फुजा होग्रोसै नोंथांमोना आं फुजा होनायखौ नायदो ओमफ्राय नै आगरबाथि गय फाथै गाइखेर एसे लाना फैदों आरो जों दा ओमफ्राय आं दा फुजा होग्रोसै गाइस थांबाय नैयाव होनो नागिरदोंमोन ओमफ्राय होनो जायगायानो गैयाबा ओमफ्राय दा हरै बारना होनोसै नै दाउ बामदा फिसालायाबो दिनैसो फार्स्ट टाइम दैयाव दुगैफैदों दिनैहाय लाबोबाय गंगासिनाखायबो गंगासिना नालाय ओंखायनो लाबोबाय न'आवथ' ओरैनो लाबोखाया दुगैफैखाया नै दुगैग्राबो दंलायबावो दैया सिगाङावसो मोजांमोन दा लेथ्रा जालांबाय ओंखायनो फैला आङो ओमफ्राय दा नैबावनो नैबे सेरावनो होनोसै नोंथां ओमफ्राय होखांनानै दुगैनानै थांसै आरो नै बिदिनो दैया बारा गोथौ नङा जोंनिथिं गोथौ जाया थ' गाइस आं दा फुजा होनो जायगा बानायग्रोनि जायगायावनो होनोसै निजिराबो हैथ'नो दैसो बोहैयोरा माथो नै गोजावलांगोन गोजावलांगोन मा गोजावलांगोन ओइसो गायसोनसैबो आं एसे बिबार लाबोनो नागिरनाया बावबाय फारैया मोनसे फिसा मोनसे गिदिरसो न'आवनो खानानै लाबोनायसो बहाथो मोनब्रनांगौ दाबो मैया लाबोखायासै गगा मोननायाव ओइ गाइखेर गोलैदेरनाया जोंबाय ओइ गोजौ थांबाय दाखौबो लासै फै हनै हनैलाय आयौ गोजावलांसै हनै र'
गाइस फुजाखौ खांबाय बारा जेबो मोनथार रोङा जास्ट सनमान लाबाय ओमफ्राय दा गाइखेरखौ खन्थाम होनानै दुगैसै आरो गाइस ओइ मा फिसा गोजावलांबाय आंना फिसा गोजावलांगासिनो माबाजों फैगासिनो लायदो गस्लाया खुना हो गस्लाया बादाम बालि गोजावजोब्बाय ने नोगोर बादाम बालि फैले फेनाबो खुना हो फेना फेनखौ दाखुथ'सै बेरलाव गोरलै थानाय मा दुगैला नै गाइस दुगैसै ओ दुगैबाय एसे बाला हाबजोब्बाय बिगुरा ओमफ्राय आंनि फिसा नै लथाजोंसो दुगैगासिनो मालाय बेहा ओरै फै आफा ओरै फै ओजों याम्मि होनदों आइसा बाला दंजोबोलै थौदावै थौलियाव दा नैबे बादामालिखौ एसे फोसाबदों बा दैज्लां जाबाय नालाय बादामालि खाजोबलायबाय नै दाख्लैनो आं बादामालिखौ फोसाबदों औ नै आंनि फिसाबो गेलेगासिनो दिनैसो फैफेरदों नालाय बादामालि फोसाबनि बादामालि गाइस नैबावनो होदों फुजाखौ आङो दुगैनाया गावना मुगलाब फानांगौमोन नामा नोङो माथो मुगलाब फैयाखै साफा जाबायलै दसे थांसै बाव थान्दा ओमफ्राय दिनैसो गेलेफिननो मोनदों बेहा दैयाव गगा मोनबावदोंसो मानसिया ओमफ्राय फिसा जाबायदि दुगैगासिनो बेलासिनि दुगैयो मालाय जिरायलायबावबाय So guys, जों दा दुगैखांबाय न'आव थांसै दा लिंगासिनो दैयाव जों ओंखारनांदों दैयाव आयौ दैयाव ओंखारनांगोन दे थ' गाइस जोंहा दुगैखांबाय ओमफ्राय बे हांसो नुदों हांसो रलै जायाखै So guys गाजाखौ गामसाया गंसेमोन guys So guys दुगैखांबाय न'आव थांसै नै गामसाखौ माबायदि हमथाना लानांदों बुखाबायमोन थांसै न'आव उन्दैयाबो डिस्टार्ब नालाय नोंखौ आं बुग्राया फैफिनबाय मबाइला मा मालाय बिमा फिसा थांगासिनो आबा उइ गाज्रि थ' गाइस दानाव थांगासिनो थाबायगासिनो ओमफ्राय भिडिअखौ बावनो फोजोबसै भिडिअखौ बारा गोलाव खालामला दिनै भिडिअ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर ओमफ्राय बाय बाय